ओइ नैयावनो दङ माबा दख'ना दखानफोरा। अ फाथो ओंखारो आरो ने। बेबायदि फाथो, बेबायदि फाथोखौ आरो बेबायदि खुन्दुं बानायो, बेबायदि खुन्दुं बानायनानै आरो बेबायदि हि दायो। बिदि हि दायो, बे हि जायो आरो बे हिनिफ्राय बायदिसिना प्रडाक्ट जायो, जेरैहाय मना, लेडिस बेग, मैगं मना बिदि बानायो, थफिफोर बानायो। थालिरनि फाथो। बेनिफ्राय आरो बे माबा बानायो, कार्पेट बानायो। बेबायदि बायदिसिना बानायनाय जायो। हासारबो बनायो नामा? बे हासार, बे थालिरनिफ्राय हासार बानायबाय, बाय' फार्टिलाइजार, बे बाय' फार्टिलाइजार बेनाना। बाय' फार्टिलाइजार बेनाना थालिरनिफ्रायनो बानायदों आरो बे थालिरनिफ्राय हासार बानायदों। थालिरनि हासार। सब थालिरनि जिमान दङ, बे थालिरनि प्रडाक्ट।